लोगोफोर जों गोबां समाव गोबां मानसिफोरखौ जाजमेन्ट खालामो। बे मानसिया माबायदि, बे मानसिया गाज्रि, बे मानसिया माबा माबि, बे मानसिनि साननाय हनाया ओरै। जोङो माब्लाबा गोबां समाव गोबां मानसिफोरखौ बिनि डिटेल्स एबा आबुं बाथ्रा मिथियाब्लासिनो जों गोबां राय होयो, माने जों गोबां जाजमेन्ट खालामो। किन्तु इनफेक्ट जों बेजों मोजाङै रायज्लायनो मोनाखै, बेनि आबुं डिटेल्सखौ जों दासिम मिथिया। फंसे राव खोनानानैनो, मेगनजों खेबसे नुनानैनो, बा बिनि माबा मोनसे खामानिखौ जोङो खेबसे नुनायावनो जों बेखौ जाजमेन्ट खालामो जे बियो मा रोखोमनि मानसि, बियो गाज्रि मानसि, बियो ओरैबायदि मानसि, बियो ओरैबायदि मानसि, जों गोबां जाजमेन्ट खालामो। नाथाय नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे इन्टारेस्टिं काहानि लानानै फैदों आङो। बेबायदि मानसि सासेनि सोमोन्दै आबुङै मिथियाब्लासिनो, नों बेजों थाफाबाय थानो मोनाब्लासिनो, बेजों रायज्लायबाय थानो मोनाब्लासिनो जाजमेन्ट होनायाव माबायदि गोरोन्थि जानो हागौ। नोंथाङा गोबां गोरोन्थि जानो हागौ बेबायदि जाजमेन्ट होनायाव। बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं काहानिखौ आङो जागायजेननो नागिरदों। फै जोङो खोनासंनोसै। सासे गथ'आ, माने 20-25 बोसोरनि सासे गथ', सेंग्रा गथ', बेयो बाइक एक्सिडेन्ट जाबाय, गाज्रियै जखम जाबाय आरो बिमा बिफाया बिखौ थाबैनो मोनसे मेडिकेलाव एडमिट खालामहैबाय। भेरि आनफर्चुनेट, एडमिट खालामनाय समाव बे सार्जारि खालामग्रा डक्टरा एबसेन्ट दंमोन, गुबुन अबावबा थांनानै दङमोन। नार्सआ बेखौ कल खालामहरबाय जे इमारजेन्सि पेसेन्ट फैदों, थाबैनो फैनांगौ सारआ। दसे समनि उनाव सार्जारि खालामग्रा डक्टरा फैबाय। बेनिफ्राय बिमा बिफाया, बे गथ' एक्सिडेन्ट जानाय गथ'नि बिमा बिफाया डक्टरखौ बुंबाय, नोंथाङा माने एसेबां गोबाव, आंनि गथ'आ एसेबां इमारजेन्सि जानानै दङ, थैनायजों जुजिगासिनो दङ, नोंथांखौ कल खालामनानै लिंहरनो गोनां जायो, नोंथाङा माने एसेबां गोबाव जानाय। नाथाय बे बिमा बिफानि सोंखारिनायखौ डक्टरा जेबो फिननाय होआब्लासिनो आरो जेबो बाथ्रा बुङाब्लासिनो बियो गावनि ड्रेस चेन्ज खालामनाय रुमाव थांबाय आरो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो पेसेन्टनि रुम सिङाव थांनानै माबा माबि ट्रिटमेन्ट खालामबाय आरो 1 घन्टा 1.5 घन्टासोनि उनाव बे डक्टरा फिन पेसेन्टनि रुमनिफ्राय ओंखारबोबाय। दाना बिमा बिफाया सोंबाय, सार माबोरै जाखो आंनि गथ'आ? एसे मोजां जादों ना गाज्रि जादों? मोजां जागोन ना जाया आंनि गथ'आ? नाथाय बै डक्टरा बिथांमोननि सोंनायनि फिननाय होआब्लासिनो फंसेल' बाथ्रा बुंनानै थांनायसै बियो, नार्सआ फैगासिनो दङ, बिनियाव सोंनानै ला। बिदि बुंनानै बे डक्टरा मेडिकेलखौ नागारनानै थांनायसै। दसे समनि उनाव नार्सआ पेसेन्टनि रुमनिफ्राय फैबाय आरो बिमा बिफाया बै समाव सोंबाय जे सिस्टार, आंनि गथ' माबायदि जानानै दं दा, थासारिया माबायदि? स' नार्सआ बुंबाय, योर सन इज आउट अफ डेन्जार, जेबो गिनांगौ गैया, बियो मोजां जागोन। बेनिफ्राय बिमा बिफाया सोंबावबाय नार्सखौ जे नोंथां, बे जे डक्टर फैबाय आंनि गथ'खौ जे ट्रिटमेन्ट खालामनानै थांबाय, बियो माने एसेबां अहंकार, माने एसेबां गावनि रोंगौथिखौ, गावनि पजिसनखौ लानानै बियो माने एसेबां घमन। बे रागा जोंनानै बे नार्सनि सिगाङाव बै डक्टरनि सोमोन्दै बुंबाय आरो बे समावनो नार्सआ बै बिमा बिफाखौ बुंबाय, नङा, एक्चुअलि बै डक्टर सारा मोनसे बिराद खैफोदाव गोग्लैनानै दङ। नोंथांनि फिसालाया जिबायदि बाइक एक्सिडेन्ट जानानै मेडिकेलाइज जानानै दङ, बिथांनि फिसालायाबो बाइक एक्सिडेन्ट जानानै मैया थैनानै थांबाय आरो बेनि दुखुआवनो बिथाङा मुड अफ जानानै दङ आरो गोबां दुखुआव भुगिनानै दङ। बेनिखायनो नोंथांमोना लुबैनाय बायदि बियो रेसपन्स होनो हायाखै आरो रायज्लायनो हायाखै, दुखुआव भुगिनानै। दाना सल'आ बेखिनियानोसै। दाना आसोल बाथ्राया जाहैबाय, सल'आ सिम्पोल, सासे डक्टर आरो सानै बिमा बिफानि, नाथाय बेनिफ्राय सोलोंनो गोनां बाथ्राया एकदम भेरि सिरियास। डक्टरनि बाथ्राखौ दोनथ'दो, जोङो कमन मानसिफ्राबो माब्लाबा बेबायदि जाजमेन्ट होयो। जोङो मानसिखौ खेबसे नुनायावनो, मानसिनिफ्राय खेबसे माबा मोनसे राव खोनानायावनो, बा मानसिनि माबा मोनसे खामानिखौ नुनानैनो जोङो बेनि सायाव जाजमेन्ट खालामो आरो जोङो बेनि सायाव बाथ्रा बुङो आरो जोङो बे आन्दाज खालामना बुंनाय बाथ्राखौनो खायसे मानसिफ्रा थार साननानै लायो, 100% थार साननानै लायो। नाथाय नोंथाङा फंसे बाथ्राखौ अलवेज गोसोआव लाखि, नोंथाङा होनाय बे जाजमेन्टआ, नोंथाङा बुंनाय बाथ्राया, जाय बाथ्राखौ नोंथाङा सोरबा सासे मानसिनि फंसे बाथ्रा खोनानानैनो साननानै लादों, मोनसे फिसा खामानिखौ नुनानैनो साननानै लादों, बा खेबसे नुनायावनो नोंथाङा गोसोआव साननानै लादों बे मानसिया बेबायदि होननानै, बे बाथ्राया 100% थार नङाबो जानो हानाय। मानोना मानसिनो मोनसे नेचारेल केरेक्टार दङ,
मानसिया जायखिजाया मोनसे बुस्थुखौ नुनाय लोगो लोगो बिथांनि गोसोआव माबा माबि बाथ्रा साननाय फैखाथारो एबा मोनसे घटना एबा मोनसे जाथाय नुनाय लोगो लोगो नोंथाङा बे जाथायनि सोमोन्दै एक्सप्लेनेसन नोंथांनि गोसोआव नै ब्रेनाव जाखांफैखायो आरो जों बेखौनो खुगाजों बुङो आरो जों बेखौनो गोबां मानसिफोरा 100% थार होननानै साननानै लायो मानोना नों बेखौ जाजमेन्टसो खालामदों बे बुस्थुखौ नुनानै बे जिनिस बे जाथायखौ नुनानै नोंनि माथाया आन्दाजसो लागायदों बियो ओरैबायदि जानो हागौ बियो ओरैबायदि जानो हागौ माबा माबि केलकुलेसन खालामनो जागायजेनो जोंनि माथाया आरो बे नोंनि केलकुलेसना जिहेतु रिलायेबल सर्सनि सायाव खालामनाय जायाखै बेनिखायनो बे नोंनि साननायफ्रा 100% थार जायाबो जानो हानाय बेनिखायनो नोङो आन्दाजै साननानै बुंनाय बाथ्राफोरखौ थार होननानै मालाबाबो थिफुदला देखायनो नाङा नों माबा मोनसे जिनिसखौ माबा मोनसे जाथायखौ नुनानै नोंनि गोसोआव जाखांफुनाय बै इनफरमेसनफोरा 100% कारेक्ट जायाबो जानो हानाय नोंथाङा बेखौ 100% थार होननानै थिफुदला देखायबाय थानो नाङा स' बे स्ट'रिनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायो स' बाय बाय सि इउ नेक्स्ट गोजोन्थों